अके ओमफ्राय सनामोन बावगारहायै गोसोआबो जोंहा निउ एपिसड फैबाय दा जायफोर नोंथांमोना नायनो मोजां मोनो नायनो हासिगोन दे जों लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन आरो दा खायसे बुंहरलायगोन आरो ना बेरा बेहायबो नाथाय बिदि नङा बावगारहायै गोसो आरो फाग्लि गोसो बे मोननैयावल' आं फैखायो जायफोर नायनो मोजां मोनो नायनो हासिगोन नायाखैब्ला आरो ना दे अब्ला दिनैनि भिडिअखौ दसे नायलांदोलाय लोगोफोर ओमफ्राय बयनिसिमबो लाभ इउखा मेहेरनिफ्राय गैया आंनि हाथरखि बेबिया फनखौनो हमा एखनबा समाव गावनो मा सानोथाय गावसो मिथिगौ दे अब्ला जों गामियावनो दंहैयो खोमालै बियो जागोन खोमा आंथ' बेनावल'सो फन हरदोंना अकेथ' जोंहा एसे इन्जय खालामनांगौ ना बाद दे इन्जय खालामसै बेफोरसो दा मेहेरनि आसलि लाइफआ बांद्राय टेनसनाव थाबाय थायोब्लाबो मानसियानो जानाय नङालै खर'फ्रासो खाराब जालायलांगोन ना ओमफ्रायथ' खेबसे खेबनैयाव बुंबा मानियाथ' आंबो बारा बिदि खारफाबाय थानो बायोलै एकदम गावखौनो जाम्बा साइस मोनखायो आं बांद्रायखौबाबो मोजांखौथ' ओमफ्राय मोननाया मोनखायोरा नोंनि थाखाय ओमफ्राय आङो बेसेबांदि फाग्लाखा बेखौथ' नोंबो मिथिखायोना थेवबो मोजां खालामासैलै बेबि नोङो आंखौ गारनानै थांबायना बेबो सोङालासेसो थांबावदों आंनाव बेखौनो थामाम गाज्रि मोनखाबायलै आङो साला गावनि उन खारफाबाय थानांगौ जाहैबाय आंहा हिनजावल' खोथा सानबाय थानानै जायालै बेरायगोन जागोन लोंगोन इन्जय खालामगोन गोसो जाब्लाथ' गावनो फैखागोन आंनि फनबो हमा नालाय ब्र' इन्जय खालामफैदो फिसा नै आफा आं नोंनि मायाखौ गोबां खोनादों दे ओमफ्राय बैनि खुगा बैबो मोजां बुङो बैनि खुगा बयबो माने आफानि मुंखौल' लाथारो जायहा जिउआव गोबां जेंना थायो बिसोरसो आंनाव फैखायो फिसा आफा दा बेखायनो आंबो फैनाय नायबाय दिनै मोनथिबाय आङो नोंहाबो जिउआव गोबां जेंना दङ नङासै एकदम सैथो बाथ्रा आफा आरो आफायाथ'नो गोबांनि न'खरावबो सुख सान्थिबो लाबोबायनो नंगौ फिसा आरो दिनै नों आंनाव सफैबाय साननानै लादो नोंनि जेंनाफोरा थाबैनो मोजाङाव फैसिगोन मा बुंखो आफा नंमारगौ नंगौ आं बेवहाय आंनि फिसालानि थाखाय फैदों आफा दिनै फैनो गोनां जाबाय आङो दे नोंहा जिउआव मा समस्या जादों गासिबो फोरमायजोब फिसा जागोन आं माने आंबो आंनि न'खरनि सुख सान्थिनि थाखायनो फैदों आंहा नायल' जाल' सासेल' फिसाला दङमोन आफा आरोथ' हौवायाथ' मालाबानो माने गोजानाव थांखाबाय दा ओमफ्राय बेबो गाव हारसिङै थाङाखै आफा गाव हारसिङै थांथाराखै अब्ला माथो सासे दङ आंनि जिउआव बे ओरैबायदि बयखौबो लासै लासै गावनिथिंल' लांजोबथारबाय आरो बेनो जादों आंनि सबसे बारा दुश्मन माने आंनि गदाय जायो बिनि नामानो जादों जेरि आफा आंनो ओरैबायदि माबा मोनसे राहा हरथारदो जेन आंनि फिसालाखौ आं आंनिथिं लाबोफिननो हायो बिसोरजों थाफानानै बिसोरबा मा जाहोगो लोङोगो दाना आंनि फिसालाया आंखौनो ओरैबायदि सेया खालामो गावनि असे बिमाखौनो सिनायनो रोंला आफा अब्ला आं मा खालामबावनो दे जिखि जादाजा आंनि फिसालानि गोसोआवल' आंनि थाखाय अननाय फैफिनथारथोंसै नों आंनियाव फैदोंब्ला आं माबा मोनसे राहा हरखागोन फिसा नों दुखु जानो नाङा नंगौ आं बिदिब्ला गोजोननाय थागोन आफा ओरैबायदि माबा मोनसे राहा हरदो जेन आंनि फिसालायाबो गावनि बिमानि सायाव अननाय फैफिनथोंसै आरोथ' बैसोर गाज्रि मानसिफोरनिफ्राय एसे गोजानाव थाथोंसै आरो सासे दंबावो अब्लाथ' नोंनि जिउआवबो गोबां जेंना दुखु दाहा दंसोयो फिसा आफा माथो बुंबावनो आङो दे आं बुजि मोनबाय आरो सासेया जाबाय आंनि फिसालानि हिनजाव नाथाय बेबो खम नङा मा जे मुलिनि मा दौनाय बेबायदि गावनिथिंल' लाजोबथारखो बिसोरो नों जेबो जिंगासिनो नांला फिसा आच्छा मा मुं बुंदोंमोनलै फिसालाना मेहेर आफा मेहेर बुङो आंनि फिसालाखौ मेहेर बसुमतारी नै फिसा नैबे दै सान्थिखौ लांदो न' बेखौ लांनानै बिनि जानाय मुवा बा लोंनाय जायखिया एसे होना होबानो जाबाय अब्लाना बे लासै लासै आंखौ अननो हमगोन ना आफा नायल' फिसा लासै लासै बिनि गोसोआबो नोंनिथिं फैगोन आयु हाबाब अब्लाथ' जोबोद मोजां जागोन बिदिबा माबा आफा खाथि मारोथ' ना फोथायाबा लांनाङा दे फिसा नङा आफा बिदि नङा आं फोथायनायलाय फोथायो बयबो बुंथारदों दे अब्ला खेबसे नायनो नायदो फिसा आरो बिनि बेडरुमफोरावबो एसे माबा सान्थिखौ सारना होबानो जाबाय गस्ला गाननाय जोमनाय बा जानाय मुवा बेसाद लोंनाय जायखिया गस्लायालाय दङ आफा मेरला दङ जि जोमफोरालाय दंखाजोबो
बे सानैयासो जोंनाव जाया नालाय अब्लाबो दे जागोन माबा मोनसे दे मोजां सानाबो थाबैनो फैगोन फिसा दुखु जानो नांला जागोन दे आफा आबेय बुंदो माथो दाबो बुंदिया आं बांद्राय खोनासंबाय थानो हाया माने आंना समा थांबाय थायोना न'आवबो थांनांगौ दे बुंदो नङाबा आं नै नोंखौबो रागासो जोंसै टुनटुलि मेहेरखौ मानो बेबायदि फासायनायदो नों बेबायदि सेंग्राखौथ' गाज्रि मानसिखौ बिदिनो साजा मोननांगौ नाथाय नों मिन्थिखायामोन नामा बेहा सोरबा दंखायो होननानै बेफोरखौ बाददोन मानो सोंदों नोंलाय ओमफ्राय मानो सोङा बेलाय सोंनांगोनथ' नाथाय मानो नों बेखौल' बुं मेहेरखौ मानो फासायनाय नों बेबायदि मानो बेखौ गोसोथोयो जाहा जाम्बा बायदि खोथा बुङोब्ला बिलाय आं नैबे टुनटुलिया मेहेरखौ गोसोथोगोन माखौबा बे मोद्लाखौ ओमफ्राय नों मानो आंनाव बिनि थाखाय कुइसन खालामबाय थादो आं जेखि खालामा नांगोनथ' आंनो नोंनिफ्राय एन्सारखौ नांथारगौ नों मिन्थिगौ ना नोंनि थाखाय बे हाथरखिया बेसेबां दुखु मोनदों बुजिदोंनो नोंनि फंसे बाथ्रा बुंनायाव गोबां बायदिसिना साननानै मा सानलाबायदों होमबा बे आंनि दुखुआ जे दुखु नङामोन अब्ला मा आंनि दुखुआ टुनटुलिनि दुखुआ जाथ्रा गानसेमोन नामा नङाब्रा मिन्थिगौ नोंबो दुखु मोनदों मोनसे होननायखौ खोनायाखै नों खुन का बदला खुन आलौनायनि बदला आलौनाय आरोथ' मेहेरा आंखौ दुखु होनायनि बदला दुखु होनाय होमबालाय मा मोजां मोननायनि बदलाया मोजां मोननाय बेबायदि नङा आं माने थिनांजाबाय थादों मेहेरखौ बे पाप्पिखौ नों आंनि सोंनायनि फिनखौल' हो सानसेरां नों आंनि लोगो मानोना नोंखौ आं मोजां मानसि सानो नाथाय नोंनि बेफोरबायदि माबाखौ नुनानै ना दासान्दि एक्टिंखौ नुनानै आं नोंखौबो एसे नोंबो बेफोरबायदिसो मोनलायलांबाय एसे लोंस्रुनानैसो फैयोना मानसिफ्रा लाइक बेबायदि आरो नोंबो नों मानो बिदि जानांगौ आं जानाय जायो बेखौ दोनथ' जायखिजाया नोंनि बाथ्रायाव हाथरखिया दुखु मोनदों आरो जायनि थाखाय बिसोरनि गेजेराव दा गोबां प्रब्लेमसानो जोबला इसमें मेरी क्या गलती आं मा मिथिगौ मिन्थिनांगोन नोङो सानसेरां बे मेहेरानो जत्त ओमफ्राय बिसोर सानजों निमाहा बिनोबोथ' फैदोंमोन ना नोंनाव औ ओमफ्राय नोंनालाय माथो फाग्ला जाखांखो मानो जाखाङाफालाय टुनटुलि नोंनि थाखायनो नोंनि मोनसे फिसा बुंनायावनो हाथरखि आरो मेहेरनि गेजेराव खाथ्रा जन फैबायना नों आंनि फंबायनि जिउखौसो बेबायदि खालाम मोनबाय नों मिन्थिखायामोन नामा बिसोर सानजों बेसेबां मोजां मोनलायो बिसोर सानैनि मोजां मोननायखौथ' आं मिथिया नाथाय बे नोंनि फंबाय औ मेहेरा आंनि फंबायसो बे नोंनिसो फंबाय बे मोद्लाया औ टुनटुलि बेबायदि खालामनाङामोनलै नोङो नों मानसि लेंना बुंलायदों नालाय ओमफ्राय हाथरखिया बेसे दुखु मोनदों मिन्थिगौ नोङो नाथाय आंथ' मेहेरखौ मोजां मोनखायामोन ना आंथ' ओरैनोसो एक्टिंसो खालामदोंमोन दा नोंनि एक्टिंआव सोरनिबा लाइफआ जुदि बरबाद जायोमोनबा बेफोरखौ खेला सानदों नोङो दाथ' नोंनि लाइफआबो डेन्जार जनाव थाबायना नोंनि फंबाय मोद्लाखौथ' बाजायबाय नों ओमफ्राय दाना नोंनि लाइफआलाय मा जाबावगोन आंखौ जे नों थिखोनानै लाबोदों आंथ' जेबो मोनखाया अबेबा फिल्माव बेफोरबायदि जायोना बेबायदिसो मोनदां एकदम फिल्म स्टाइल बायदि आरोना नों दाबो सिरियास जाबावाखै अके आंथ' बुंफिनगोन दे हाथरखिखौ ओमफ्राय दाथ' नोंखौ नों गावनो प्रब्लेमाव फैनानै लाबायना नंनायाथ' नंगौ आरोलै दाना आंहासो नोंनि फंबायखौ साननायखौ दोन नों गावखौनो सानदोसो आंथ' बुंगासिगोनसो नों आंखौ गुस्थियोमोन ओमफ्राय बेखायनो नों आंखौ थिखोना लाना फैदों बिराद गुस्थियो नों आंखौ नों आंनि अनगायै थानो हाया होनना बुंगोन आं होनखोलै टुनटुलि बिदिनो बुंखागोन आं ओमफ्रायथ' नोंसिना आइखौबो बुंगोन आं नों आंनि प्यार में दिवाना हो गया होननानै ओइ टुनटुलि माने आंबो एसे एक्टिंसो खालामदोंमोन आरोना नों सिरियास दालाब्रा आंथ' बेफोरखौ मिन्थिलाना नोंसो गलति बिदिनो बुंथारखागोन आं ओमफ्राय नों आंखौ मोनाब्लाना बै हाजो थिखिनिनिफ्राय ना जोमजे बाज्रुम नागिरदोंमोन होनबावगोनसो आं अके फैसा दंमोनबायलै आफा मोजाङानो जाबाय ओमफ्राय नों बख'खानानै लाबोबायना माथो साना मोनाबा नोंनो माला होआलासे थाफेरा दे औ होखानांगोनखाना आंथ' बिबाय थायाना जागोन दे ओमफ्राय मा खालामगोन नों बेजों आंनि खालामनाय खालामि आं दंसैना बेथ' नङाना कि गासिबो खिन्थाजोबथारनांगौ ओमफ्रायथ' आफा नोंनि हाबनाय फैसाफोरा आंनाव खावसे हाबफैनाय बानायनांगौ नाथाय बेफोरखौलाय मानांगौ आबा नोंनि आइ जुरिजोंसो कानेक्ट दंना आंना बेंकआ नोंनि थाखायसो रां नोंनि नोंसाला बेफोरखौ आं जेबो मिन्थिया आंनाव खावसे हाबनांगौ नोंनि फैसाया दा ओमफ्राय जुरिया मोनथिबा बेबो दावराव जालायगोन ना जेला नांगौ जायो बाहायनो नांगोन ना बेखायनो खावसे ओमफ्रायथ' नोंनि फेमिलियाबो बांबायना उनाव माबा मोनसे जागोन दे आबा गोसोआव लाखा खावसे नांखागौ आंनोबो नोंनि फैसाया आंनावबो हाबफैनांगौ ना आंहाबो दसे थाफैनायखौनो गोबाव थानाय बायदि मोनखाबाय दा अबाव गावहा गोबावजों खेबसेल' फैनाय नालाय बेखायनो ओमफ्राय आयै हर थानबा थालांदो दिनै नाङा दे जावैसो आं एकदम न'आवबो थांथारनांगोन मा बुंबावनो हजोंहायबो बे मेहेर हाथरखि दावराव दावसियानो जाबाय थायो नङा गाबोन फुङाव थांबाबो जागौमोन ना आयै ओरैनोथ' हजोंहाय गासिबो दंजोबखायोना आयै थानोबा थालांदो नै बेहायबो जों मिजिंजों आंजोंल'खाना आयौ नांथ'ला खोमा दे आइ मालाबा फैनानै थाफैनोसै आं नोंनि मादै जुरिखौबो लाबोफानोसै ओमफ्रायथ' नै बेहाबो बिमादैनाव हजों लिंहरगासिनो बा बेसे गोजानावसै
सोरहा मा जादों? माबालै आयै हजों मादैमोननिया माने जोंहा नानि दं नालाय सासे एकदम न'निफ्रायनो सोरबा लाजिरोङि सेंग्रा थिखोनानै लांदोंनो। बाब न'निफ्रायनो थिखोनानै लांदों? औहाय आयै सोरबा इसेबां दुस्थ' सेंग्रा जाखो? मालाय सिख्लाखौनो बेफोरबायदि थिखोनानै लांनो लाजियासै बेहाय इसेबो? न'निफ्रायनो थिखोनानै लांनो? औ जिबायदिहाय दानि जुगानो एकदमबारे बिसास खाथि जाला होनबायसिनि। बोथोरानो गाज्रिनि सायाव गाज्रिसो जालांबायानो न'निफ्रायनो बेबायदि लांबावबाय। औहाय आयै आंनि बिबोनां सनासोमोन इसेबां माबा मानसियाबो बांद्राय गिदिर नङाना उन्दैसो। बे आंनि बिनानावखौ थिखोना लांनायाथ' गवालै बियो मोनथोंल'ना। एकदम थिगसे दामना होहाय जावैसो मिथिबाय। मालाय सिख्लानि जिउखौ बेफोरबायदि फाल्थुक सेंग्रायानो बरबाद खालामो। एक नाम्बार फाल्थुकहाय। बेजों आंथ' बुङो जोंहा बिबोनांखौ लांनायखौ मोनबानो थिगसे दामना हो नोंनो मिथिबाय। एकदम सैखालासो आङो सोर जाखोबा। आयु जात जात मानसि थाथारोहाय नुबायना? न'निफ्रायनो थिखोनानै लांबावबाय आसरितसोहाय। माने न'आवबो सिख्ला गथ'आ सेफ गैला आरो। अनजिनांगौहाय बेबायदिखौ। आंनि सेराव फैबाथ' सोबाखागोनहाय आं बेखौ जानला मानला फांफुं सेंग्रा बियो। औ आयै बेहायनो थांनो गोनां दं आङो लिंहरगासिनो मादैया। थांदे जावैसो आरो थांनानै मोजां खबर ला आरो नोंदानावा मोजां सफैफिनथोंसै न'आव होमबालाय। ओमफ्राय आयै नोंखौ ससे दोनलांग्रोनोसै आङो दा उनाव थांबाय थानोसै दे। बै गारि गाखोजासिम दोनलांनानै फैथारदो। नाङा आइ माबा आङो जायख्लं आबाखौ लिंहरखाबायना फैगासिनो बे दसे थानानै। आंहाबो जि गिनाय मोनसोबायहाय दानि जुगाव माबा बिहामजोबाबो गिनांगौहाय मिथिबायना? ओरैबायदि मानसि ओंखारबाय खायसेनो माबा सोरबाया सोरनि बिहामजो सोरबाया सोरनि माबा माबि लानानै खारग्राबो ओंखारथारबायानोलाय। बेनोथ' आयै जुगानो होनबायसिनि सोलायजोबथारबाय। होमबा आं ओंखारलांसै दा जायख्लंआबो फैगोनबालाय बाबुआ। औ दे जावैसो नों थांदो नांगौनि समाव थाङाबा न'निजों न'नि जानानै। दे आयै हामबायसै जावैसो। नों थांजासिमसो थाथ'नो सानदोंमोन नाथाय एसे हाखु दाखु जाबाय आंबो। जेबो नङा जावैसो दे थां। इलिसा मामि आखि ओमफ्राय गासैबो थिगैनो दंना? आरो दासान्दि नोंनि आइ बिखुनजोआ जेबो प्रब्लेमथ' खालामाखै? आंथ' माइ गायनायावनो एसे बेस्थ' जानानै दं आयै। ओमफ्राय आइयाथ' बिदिनोसै माथो बुंबावनो खामानिफोरखौलाय एसेयावनो माबा खमि मोनखायो आं मावब्लाबो। माथो खालामबावनो आइ मोजांबाबो गाज्रिब्लाबो फिसायनि न'आवनो थैस' थांस' थाखानांसिगोनखा। औ आयै ओमफ्राय बाजै मोनासो दंहैयो गाबोनसो फैयोना मायो? एकदम जिबायदि खाव बुंथारो एखनबा समावथ' खोनासंनो हालायि एसेयावनो एसे माबा प्रब्लेम नुखायो। बखिनायखौथ' दा बुंसै आरो। आइ हाय एसे एनैखौलाय सहाय खानांसिगोन नोंनि बिखुनजोबो जाहैबाय नाथाय बांद्रायखौबो नङा आरो। जुदि नों नंथारि बाथ्राखौ बुङोब्ला बेखौ नोंबो बांद्राय सहायनानै थाबाय थानो नाङा। बिदिनाबो बुङोहाय आयै गोबां बुंखायो अब्लाबो माथो बुंबावनो। एखनबाथ' बुङोसो कि जोङो दस्रायावसो थांनोसै नामाबो होनलायलाङो नाथाय जोंनि न'आवबो बिमा हारसिं बोरै गालांनो दे आयै। औ हा बिमाखौलाय फिसालायानो नायाबा सोरथो नायबावगोन। एसेसो जामायजोआबो बुजिनानै थानायबालाय मोजां आरो। गाव फसायनाय बायदि जे मोनाखै बुंबाय थायोना आयै बिहामजोखौ। जेनेबा दाथ' आंबो मा खालामनो दे? आंबो थांथ'नोसै माबाफोर प्रब्लेम जायोबा उसुबिदा जायोबा आंनो फन हर नोंनि आदा साननो खोन्थाहर हा जों दङ ना माबाफोर एसे उसुबिदा जायोब्लानो जोंनो खबर हर। दे जागोन आरो आं जायख्लंनो फन हरबावनो अबेसिम मोनखो? बे जोंहा नानि बिबोनांखौबो सोर साला फाफि हौवाया लांखो? जानोहाय बदमाइस थाथारो होनबायसिनि।